मानो लिंहरामोन नों आंखौ रुमबां? माने आंनो नोंनिफ्राय मोनसे हेल्प नांगौमोन। माथो हेल्प नांगौ जालायखो नोंनोलाय? बाथ्राया एसे बोरैबाहाय। माने सासे सेंग्राया आंखौ ओरैबायदि खायसि खालामो, माने गोसो थोनाय दंखायो होनबाबो मानिथारा। सानफ्रोमबो आंखौल' फल' खालामो, आंनि खिथु गिदिंबाय थायो। खालि नोंखौल' नांगौ होननानै बुंबाय थायो। आंथ' आखल आखुखौ मोजां मोनिखायनो बुंखांबायनो आंहा गोसो थोनाय दंखायो होननानै, थेवब्लाबो मानिथारा बियो। फाग्लि, नोंहा गोसो थोनाय दंखायो? माथो सानसेबो खोन्थायाखैमोन नोंलाय? जाम्बि, आंहा गोसो थोनाय गैया। बै सेंग्राखौ लानो बानानैसो आङो गोसो थोनाय दं होननानै बुंबाय थादोंमोन। थेवब्लाबो मानिथारा बियो। बिदिब्ला नों बेखौनो लादो। लागौमोनहाय फाग्लि, मानसियानो बोरैबाथार। माबायदिथो मानसियालाय? मानसिनि महर मुस्रियालाय मोजां, नाथाय आखल आखुफोरा जा गाज्रि। जौ सिगारेट सिगारेट बायदिसिनाजों गोदोफबनानै थायो। आरो मोनथिनायाव खामानिखौथ' एसेबो मावथारनो, बिमा बिफानि सावसो जाग्रानो। बेबायदि सेंग्राखौ आं लागोन? फाग्लि जायाखै आं लानो। दा होमबालाय आंनिफ्रायलाय माथो हेल्प नांगौ होनदोंमोन? हौवासाफोरा जोंनि प्रब्लेमखौ जेबो बुजि मोनथारा। जों मानो नाङा होनो बेफोरखौ जेबो साना बिसोरो। बिसोर आन्दा जोंखौ मोजां मोनबालाय मा जानो? जोंबो बिसोरजों मोजां मोनफानानै गोरोबना थानो हानांगोन ना, अब्लासो जोंबो मोजां मोननो हागोन। बिसोरनो खायसेया ओरैबायदि, गावल'सो बिराद मोजां मोनो, नाथाय जों मोजां मोना। बेखौ मानो बुजिथारा बिसोरो? माने जों मोजां मोनाब्लाबो, जों गोसो गैयाब्लाबो बेखौ बिराद मोजां मोननांगौ आरो। बिदि जानो हायो नामा सोरबा? दा आं मा खालामनांगौ बेखौल' बुङा मानो? माबाहाय, नों मोनसे खामानि माव। जाय सेंग्राया आंखौ बिराद नांगौ खालामो, बै सेंग्राखौ नोंबो बिराद नांगौ खालामनानै बेखौ गोसो थोफ्ला। बियो नोंखौ गोसो थोआब्लाबो, मोजां मोनाब्लाबो सानफ्रोमबो जुजिबाय था आरो खायसो खालामबाय था। नाङा होनबाय थाब्लाबो सानफ्रोमबो बिनि खिथु फल' खालामबाय था। अब्लासो बुजिगोन बिसोरो। नों आंखौ बुथारनाय आइडियासो होदों माथो? नोंखौलाय मा बुथारनाय आइडिया होलाबायखो आंलाय? आं बेखौ मोजां मोननाय एक्टिं खालामनावनो आंखौ मोजां मोननानै लांखाबालाय? लांनो हायालै फाग्लि, जेबो गिनांगौ गैया। आंहा दंखायोना फर्मुला माखासे। माखौथो एसेबां जिंगासिदों नोंलाय? लांनोथ' हाया। माब्लाबा आं नांगौ खालामनावनो खनसे खुदुमनो बिबालाय माथो खालामनो? फाग्लि, नोंनि लुदुरगि लोदोदो महरखौ नुनालाय सोरथो बेबायदि खालामनो बिलाबायनो? गिनासो खारथारगोन नोंखौ। बेनिखायनोथ' आं नोंखौसो हागोन साननानै लिंहरथारदों। दे जागोन दे होमबालाय। बिदिब्ला गाबोननिफ्राय नों खामानिखौ स्टार्ट खालामदो। आं दायो सेंग्रानि फट'खौ वाट्सएपआव हरना दोनगोन दे। जागोन दे। गिनायबो मोनखांनाय मोनो। दिनैसिम रावबो सिख्लाफोरा सेंग्राफोरखौ बेबायदि सिगांग्रो नांगौ खालामफेराखैदां। रावबो सिख्लाया सेंग्राफोरखौ गोसो थोनो जुजिफेराखैनो दां। आंसो फार्स्ट जासिगोन खोमा बड'लेण्डआव। जेबो नङा दे, गिनांगौ गैया माखौबा सानबाय थादों। दे थांदो होमबालाय। थांसै आंबो। माथो लिंलाफायसोलै? बहा थांदों नोंलाय? जेरावबो थाङाखैलै, मोसौ दै दौनो फैदोंमोन। मोसौ बोरमा दांफेरि मानसियालाय दिनैलाय बानोथो मोसौ दै दौनो फैग्रांबायदोंमोन? बेनोथ'लै, मोसौ बोरमाखौनो दांफेराखैमोन आं। सारा दिनै न'आव रावबो गैया, बेनिखायसो दांनो गोनां जादों। बिदिसो नामा? दे होमबालाय थांदो। आंबो थांसै र' दै दौनो। फुङाव होफैनायनो नायफैखायाखैमोन, दासो दै दौहैखानोसै। होमबालाय थांदो। सेंग्राखौ बेखौनो बायदि मोनदों माथो। मबाइलाव नुनायजों गोरोबथारदों, बेनो जाथारगोन। लिंलाब रोथ'लाय। सोर जाखो नोंलाय? आंथ' नोंखौ सिनाय मोनासै। नों आंखौ बहा सिनायनो? आं जाबाय नोंनि सिमांनि राजखुंग्रि। मा? नों आंनि सिमांनि राजखुंग्रि? नोंलाय आंनि सिमाङाव माला नुजाफैखो? माथो सानसेबो नुफेराखैमोन नोंखौ सिमाङाव। आंथ' नोंनि सिमाङाव नुजाफेराखै, नाथाय नोंथ' आंनि सिमाङाव सानफ्रोमबो नुजागासिनो दङ। मा जातनि सिख्लालै बेलाय? साइस लोदोदोनो, एसेबो लाजिथारा। मा फाग्लिसो जाखो बेलाय? फाग्लिथ' जाथारा। फाग्लिबाथ' बियो आंनि मुंखौ मोनथिनाय नङामोन। आंनि मुंखौलाय बोरै मोनथिखो बेलाय? सोंनायानो हामसिगोन आं। आंनि मुंखौ बोरै मोनथिखो बियो? सिख्ला, नों आंनि मुंखौ बोरै मोनथिखो बुंलाय? नों आंनि राजखुंगुर नालाय गासैखौबो आं सिमाङावनो मोनथिखादों, आरो इसोरा आंनो नोंनि मुंखौ फोरमायनानै होदों। आया, मा देनजार सिख्लालै बेलाय? आंनि नामखौबो सिमाङाव मोनलायबाय। सिमां दिन्थिग्रा मोदाया मानसिनि नामखौबो खोन्थाखायो नामा? मा जातलै? दे, आं लिंलाबानो जाबाय दे। दा नोंनो मा नांगौ बुङा मानो? आंनो जेबो नाङा, आंनो नोंखौल'सो नांगौ। आं नोंखौ सिमाङाव नुनायनिफ्रायनो नोंखौ गोसो गोरबोजों मोजां मोनबोबाय। आरो बे बुहुमाव आं नों नङाब्ला थांनानै थानो हानाय नङा। आंनो जेबो नाङा, आंनो नोंखौल'सो नांगौ। नों आंखौ मोजां मोनो ना मोना दानो बुंदो। एक्टिं खालामनायासो बारा जाबाय नामा आंना? फाग्लायाबो दा आंखौ मोजां मोनो होननानै बुंब्ला जोबोद जारलायावसो गोलैसिगोनदां। आं नोंखौ मोजां मोना होनना बुंनायब्ला हामगौमोनलै।